दा जों गुबैयै बैसागुखौ मिरु खालामनानै थांनाय बोसोरावबो बेबायदि वर्कशप खालामनाय जानायमोन आरो देग्लायबो बै वर्कशपखौ खालामनाय जादों। बै वर्कशपनि गुबै थांखिया जाबाय जे बर'नि जायफोर खेराइ मोसानाय दङ, बेनि उनाव समाजारि मोसानाय दङ, हाबा हुखानि मोसानाय दङ, बेफोरखौ माबोरै फोथांनानै लाखिनो हायो, उन जोलैखौ जों माबोरैहाय माने एनकारेज खालामनो हायो, बेनि थांखि लानानैनो जों बैसागु मोसानायनि लोगोसे खेराइनि गासैबो रोखोमनि मोसानाय बेफोरखौ बोसोरफ्रोमबो मोनसेनि उनाव मोनसे बेबायदियै जों माने वर्कशपनि गेजेरजों फोरोंगासिनो दङ। नङाब्ला हयथ' जोंनि बाथौ धोरोमाव आथिखालाव खेराइ मोसानायखौ गारनायनि लोगो लोगो जे बर'नि जाय खेराइ मोसानाय बे हयथ' मोनसे समाव समाजारि मोसानाय बेबायदि जाहैनो हायो। बे धोरोमजों लोब्बा थानाय मोसानाय, बिनि थाखाय बे जाहाथे धोरोमनि आवथायाव थानानै उननि फोलेरा जाहाथे बे धोरोमारि मोसानाय बेखौ जाहाथे मिथिनो हायो, बेफोरखौबो बुंनाय जायो, बेफोरखौबो गियान होनाय जायो। बिनि थांखिजोंनो जों बोसोरफ्रोमबो माने बेबायदि वर्कशप खालामगोन होननानै साननाय जादों। देग्लाय नैथि बोसोरनि थाखाय बे वर्कशपखौ खालामनाय जादों। बे वर्कशपआवथ' जोंनि बे कलाय गामिनि सोरगिदिं थानाय जेसेबां गामि दङ, मस्ट प्रबेबलि 14-15सो गामि जागोन। बेनिफ्राय माने जोंनि मोसाग्रा, दामग्रा देग्रा, सिफुं, खाम बेफोराव माने सोलोंथाइ लानो थाखाय मानसिफ्रा लैहोर लैहोर दिनै जागायजेनदोंल', गाबोननिफ्राय हयथ' गोबां माने सोलोंसाफ्रा बेयाव नुजाफैगोन, बेखौ जों मिजिं खालामदों। जों बे माने वर्कशपआव जायफोरा सोलोंनो फैयो बिसोरनिफ्राय जेबो फैसा लानाय जाया। जों बेखौ माने वर्कशप जायफ्रा खालामो, जोंनि मोनसे कमिटि दङ, बे कमिटिया माने गुबुन गुबुन राहानिफ्राय बेखौ लाबोनानै बे वर्कशपखौ फ्रि माने बिसोरखौ ट्रेनिं होनाय जायो। आथिखालाव बेखौ जों नुनो मोनो, नाथाय जोंनि बे स्पेसियेलि कलायगाव ओनसोलाव जायफोर लाइमोन दङ बिसोरनि गेजेराव बे हुदाखौ जों नुनो मोनाखै। जानो हागौ बे ड्राग्स जुवा बेफोर गुबैयै जायफोर माने नोगोर बेफोराव बांसिन जायो जानो हागौ। जोंनि बे गामि ओनसोलाव बे स्पेसियेलि ड्राग्सनि जि बाहायनाय बेखौ जों नुवा, आरो जोंनि बर' गथ'फ्राबो अन्तत कलायगाव ओनसोलनि कलायगावनि सोरगिदिंनि माने लाइमोननो जा फरायसा फरायसुलि जा बिसोरनि गेजेराव ड्राग्स बाहायनायखौ जों नुवाखै, आरो बेबायदि इन्सटेन्स एबा जेरै जों नागिरना दिनैसिमबो मोननो हायाखै। जाय लाइमोनफ्रा बेयाव जोंनि वर्कशपआव बाहागो लादों बिसोर जोंनि बर'नि जि हारिमु राव बेखौ जों अरायबो सिबिलांनाय आरो हारिनि जि हारिमु दङ बेखौ फोजौनाय आरो गोसार होनायखौ मुलुगाव जाहाथे जों मोनसे गिदिर माहारि, जोंनि हारिमुवा साबसिन, बेखौ जाहाथे मुलुगनि गुबुन गुबुन जायगासिमहालागै लांनो हायो, बेखौनो जों लाइमोनफोरखौ खावलायबाय थायो आरो बेबायदि बुंबाय थायो जों, आरो बेखौनो जोंबो लुबैयो। बैसागु আহি পালেই আজিৰ পৰা আৰম্ভ হৈছে কৰ্মশালা, কি ক'ব আজি? খুলুমবাই, নমস্কাৰ। সকলো কলাইগাঁওবাসীক নমস্কাৰ জনাইছোঁ। আগন্তুক ৰঙালী বিহুৰ ৰংজালী বৈশাগৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু বিগত বছৰৰ দৰে আমি এইবাৰ ৰংজালী বৈশাগু পালন কৰিব ওলাইছোঁ, যে অহা বহাগ মাহৰ 4-5 তাৰিখে আৰু এপ্ৰিলৰ ইংৰাজী 17-18 তাৰিখে আমি দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে কলাইগাঁৱৰ প্ৰগতিশীল জনমঞ্চত আমি উলহ মালহেৰে ৰংজালী বৈশাগু আমি পালন কৰিম। সেই উপলক্ষে সেই ৰংজালী বৈশাগুৰ অনুষ্ঠানত অংশগ্ৰহণ কৰিব পৰাকৈ আমাৰ জাতীয় কৃষ্টি দল বাগৰুম্বা, মোচানাই বা অন্যান্য বড়ো আধুনিক নৃত্য কৃষ্টি দলবিলাক আমি প্ৰশিক্ষণ আৰম্ভ কৰিছোঁ। কৰ্মশালা আমি আজিৰে পৰা আৰম্ভ কৰাইছোঁ। গতিকে আশা ৰাখিছোঁ আমাৰ এই আগন্তুক ৰংজালী বৈশাগু যাতে সকলো ৰাইজে আদৰি লয় আৰু আমাৰ এই অনুষ্ঠানত যাতে সকলোৱে অংশগ্ৰহণ কৰে। বিগত বছৰত যেনেকৈ আমি উলহ মালহেৰে পালন কৰিছিলোঁ ৰংজালী বৈশাগু, যোৱা বছৰ আমাৰ ৰূপালী জয়ন্তী বৰ্ষ গৈছে আজি, গতিকে এই বছৰ আমি ঠিক তেনেদৰে আমি 26টা বছৰ আমি ভৰি দিছোঁ। 26তম আমাৰ এই ৰংজালী বৈশাগুত সকলোকে সাদৰে আমি আমন্ত্ৰণ জনাইছোঁ। সকলো
জাতি জনগোষ্ঠী ভাষা নিৰ্বিশেষে এই কলাইগাঁও অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীক আমি অনুৰোধ কৰিছোঁ তেখেতলোকে যাতে আমাৰ এই অনুষ্ঠানত অংশগ্ৰহণ কৰি আমাক উদগনি জনায় আৰু আমাৰ এই ৰংজালী বৈশাখৰ অনুষ্ঠানটি যেনে সুন্দৰভাৱে আমি পালন কৰিব পাৰোঁ তাৰ বাবে সকলোৰে পৰা আমি আশীষ বিচাৰিছোঁ। খুলুম।